खुलुमबाय 77थि सुबुंखान्थि साननि बयनिसिमबो गिबियावनो हामलायनाय जासिहरदों आरो दिनै असम लाइभ 24 आरो एनआरडि ग्रुप आरो बड' लाइभ 24 नि मावखुलियावबो सुबुंखान्थि सानखौ फालिनाय जादों आरो बेबायदिनो दान्दिसे सम सिगाङावसो माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय आरो दायो जोंजों लोगोसे दं सिएमडि निपेन दास बिथां आरो बेबायदि जों निपेन दास बिथांनिफ्राय बे सुबुंखान्थि साननि जोङो बिथांनिफ्राय जों खायसे बाथ्रा मिथिनानै लागोन आरो 77थि सुबुंखान्थि साननिसिम नों मा फोरमायगोन? दिनै सुबुंखान्थि सान आरो जोंनि अफिसावबो दिनै बेखौ फालिनाय जादों जों बयबो दा दंफैयो बेहाय आरो अफिसाव फालिनाय जादों दिनै जोङो जेब्ला उन्दैमोन बे समाव जोङो स्कुलाव फालियोमोन कलेजाव फालियोमोन दिनै अफिसाव फालिनाय जादों जोबोर मोजां मोनदों जोंनि सिएमडि साराबो दं बेहाय दंफैयो आरो दसे समनि सिगाङावनो जोङो फिरफिलाखौ बिरहोखांबाय बेबायदिनो बे बड' लाइभ 24 आरो असम लाइभ 24 नि मावखुलियाव बे गाजा गोमजायै माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय आरो बेबायदिनो हादोरा दिनै फालिनायजों लोगोसे बेबायदिनो असम लाइभ 24 बड' लाइभ 24 नि मावखुलियावबो गाजा गोमजायै फालिनाय जादों सुबुंखान्थि सानखौ आरो जोंजों लोगोसे दं सिएमडि निपेन दास बिथां सुबनकान्ति सान আজি আমি অসম লাইভ 24 বড়ো লাইভ 24 আৰু এনবি নিউজৰ লগতে সমীক্ষণৰ কৰ্মচাৰীসকল আমাৰ অসম লাইভৰ বাকৰিত আমি সববিলাক লগ লাগি স্বাধীনতা দিৱস উদযাপন কৰিছোঁ ইতিমধ্যে আমি পতাকা উত্তোলন কৰিলোঁ আৰু আজিৰ দিনটোতে আমি আটাইখিনি লগ লাগি সংকল্পবদ্ধ হৈছোঁ অহা দিনবিলাকত আমি দেশ আৰু জাতিৰ বাবে কাম কৰাৰ বাবে আৰু সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমি যিমানখিনি পাৰোঁ আমি হিতৰ কাৰণে কাম কৰিম আৰু বড়ো ৰাইজৰ কল্যাণৰ বাবে বড়ো লাইভ 24 জন্ম হোৱা দিনটোৰ পৰা কাম কৰি গৈছে ইতিমধ্যে বড়ো লাইভ 24 সমগ্ৰ বড়ো এৰিয়াত বড়ো 5খন ৰাজ্যত বিশেষকৈ 5খন জিলাত যথেষ্ট জনপ্ৰিয়তা অৰ্জন কৰিছে আৰু মই আটাইখিনি বড়ো লাইভ 24 কৰ্মীক শুভেচ্ছা জনালোঁ আপোনালোকে অহা দিনবিলাকত ভালকৈ কাম কৰক আৰু বড়ো জনগণৰ যিবিলাক অভাৱ অভিযোগ আছে ৰাইজক চৰকাৰক জনাওক আৰু অসম লাইভ 24 বড়ো লাইভ 24 এনবি নিউজ সমীক্ষণ লগতে ষ্টেট মিৰৰ আটাইখিনি কৰ্মচাৰীকে আমি গণৰাজ্য দিৱস উপলক্ষে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ गोजोननाय थाबाय बिदिबा बिथाङा सुबुंखान्थि साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों आरो बेबायदिनो असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 नि मावखुलियाव गाजा गोमजायै सुबुंखान्थि सानखौ फालिनाय जाबाय आरो जोबनायाव जों फिन खावलायगोन सुबुंखान्थि साननि बयनिसिमबो फिन आरो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों